बे समाव हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंबावदों मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया। मोनसेनि उनाव गुबुन मोनसे बाथ्राफोरजों रुजुनानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां रन्जित बसुमतारिया। नंगौ, दिनैबो हाग्रामा महिलारिखौ डेम'क्रेसिनि गिख' होननानै बुंदों इएम रन्जित बसुमतारिया। मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि बादिब्ला हाग्रामा महिलारिया सासे गिख' आरो गिख'खा पुरुषसो। बिथां महिलारिया डेम'क्रेसिखौ गिनानै आनज्रायना थाग्रा सासे सुबुंसो। हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर खुंथायनि रोंगौथि थानानै एसेम्ब्लियाव बाहागो लानांगौ आरो आथिखालनि खुंथायखौ लामा दिन्थिनांगौ होननानै मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया खावलायो। पलिटिकेल हान्जायाथ' दोनथाबबाय थानो हायो, किन्तु थानानैथ' जेबो मुल्य गैया। किन्तु थानांगौ। डेम'क्रेसि होननाय मोनसे हादोराव अपोजिसन पार्टि प्रेसार ग्रुप थायाबा जाय पजिसनाव दङ बिथांमोना मोजां खामानि मावा। आं बेखायनो हाग्रामाखौ जों आगोलनिफ्राय खावलायबाय दङ, नोंथाङाबो फै एसेम्ब्लियाव बाहागो लाफै। नोंथांना 17 बोसोर एक्सपिरियेन्स दङ रायजो सालायनायनि, हालाम सालायनायनि। बे 17 बोसोर एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जोंखौ माबाफै, लामा दिन्थिफै आरो जों गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै बुंफै। रायजो राजाफ्राबो नुदों जों गोरोन्थि मावदोंना मावाखै, होनबासो रायजोफ्राबो मिथिगोन। बिथाङा दे गिख' सासे कापुरुष, डेम'क्रेसिखौ बिथाङा गियो, माने आनडेम'क्रेटिकेलि बिथाङा थांनाय 17 बोसोराव रायजो खुंबोनायखायनो, हालाम खुंबोनायखायनो दिनै डेम'क्रेसिखौ गिनानै बिथाङा कापुरुष बायदि एरायनानै दङ। बेनिख्रुइ साबसिन उदाहरन आरो माथो बुंनो दंबावो। जौखोन्दो दं होननानैथ' आं सानला, मानोना जायफ्रा खाम्फा बरगयारि बिथांनि समावहाय कन्ट्रेक्ट मावनानै माखासे लायबिलिटिस मोननो गोनां मानसिफोर दङ, बिथांमोनाल'सो दा बिपिएफजों दंसै। गतिके बेखौथ' जों जौखोन्दो होननानै बुङा। जौखोन्दोआव लाबोयोब्ला अनजिमाया एसे उसुबिदा जायो। ओंखायनो जौखोन्दोआव गैला, माने बे जायफ्रा लायबिलिटिस मोननो गोनां दङ, हाग्रामाया फैफिनगोन खोमा। हाग्रामाया फैफिनबा खाम्फाया पावाराव गैयाबाबो हाग्रामानि गेजेरजोंनो लायबिलिटिसखौ मोननो हाथोंसैलै होननानै थाथाबनाय दङ आरो सानैसो। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।